थारैनो मैयानिफ्रायनो बिथां गोमालांनायनि उनाव दुखुनि सान न'खराव जोंनि सासे गेदेमा मोनसे दुखुनि सम फैदों बेवहाय थुनलाइगिरि आरो गासैबो बर' माहारियानो समाजनि थाखाय हारिनि बिथांनि थाखाय न'खरजों अरायसम थुनलाइ थाफागोन आफादनि बिथांनि थांनाय मोनथाम जिखिनि बिहोमा थुनलाइनि बिथिङाव आदा तरेन हारिमुनि बिथिङाव मैया गुबुन हरखाब गुबुन जोंनि बिथिङाव गेजेरनिफ्राय आनजालांदों बेखौ जों अरायसम अराय बिथांनि गोसो खालामनानै हरखाब लाखिनांगोन जिउ थुंगेनाया जोंनि समाव खहा बर' माहारियाव नि थाखाय थांनाय गासै ओनसोलनि थाखाय जोबोद खहा जि दिकेट बिथाङा सासे एबा जिथाइ बेवहाय बर' थुनलाइगिरिल' माहारिनि जि नङामोन थासारिनि खालामानो बिथाङा सासे बिथाङा अरायसम गसंबाय साहित्य संगठक मालायजों रायज्लायना समाजनि गावजों थाखाय गाव जा समाजाव माबायदि थासारिजों जाया मानो थासारि खौसेथि लाबोनो बेवहाय बिथाङा बिनि थाखाय अराय खामानि मावग्रा मानसि जि बाथ्राया बांसिन बे बाथ्राखौ बुंदों लिराखै आरो बर' बोसोन रावैल' होदों बिथाङा खन्थाइ दा सल' ओंखायनो दिनै बर' माहारिनि सासे थुनफावथाय खन्थाइगिरि लिराखै बिथाङा जोंनि सासे अलंबार बर' माहारिनिफ्राय गोरोबनानै हारिमुवारि मोनसे सासे बिथांनि खाथियाव आं अराय कालचारेल सम एक्टिभिस्टमोन आंनि गोसो बिथाङा गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनानै एक्टिंनि लाइनाव हाबाफारिखौ बिथाङा भिडिअ एक्टिं सिनेमा बानजायनाय एक्टिं बर' थुनलाइ आफादनि बेयावबो दंमोन बयबो थुनफावथिनाबो बिथांमोनहा लिरदों जोबोद जोबोद साबायखर आरो बिनि अनगाबो मोनसे जोबोद माने बावहरनाय गोसोआव लाखिथाव बाथ्रा जाहैबाय बिथाङा बर'नि अनगाबो बिथाङा असमिया रावै माने रेगुलार लिरोमोन असमिया रादाब बिलाइफ्राव बर' राव थुनलाइ बर'फोरनि समाजारि जोंनि गेजेराव थासारि राजखान्थियारि थासारि बिथांमोनाबो असमनि थासारिखौ लानानै आलागुसि डिमासा बिथाङा साहित्य गोबां बिथांमोनाबो माने बाथ्रा बावदों जोंनि गेजेराव जोंनि सानथौनि पंजाब गोनां बैंक अफ इन्डियानि एसटि बिथाङा आरो एससि रायथाइफोर मावसानि लिरोमोन बिथांमोनाबो आरो बिनि गेजेरजों बावदों बिथाङा आरो गोबां बिहोमा बिथांमोनाबो होलांदों बिबान बर' बावदों हारियाव जोंनि बिथांनि गेजेराव बिहोमाखौ जों संग बावगारनो हाया नरुला बिथाङा बसुमतारी बिथाङाबो थुनलाइ आफादनि मोनथाम समनि मोनथाम आंनि सिगाङाव टार्मनि बिबुंथि लाखिनो आफादगिरि खावलायदों जानायनि उनाव दुलाराय बिथाङा फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि साहित्य एकाडेमिनि मानिजाथाव बर' एडभाइजारि बर्डनिबो बिथाङा दैमारि बिथां लिंथुमगिरि महरै बेफोरबायदि खामानि बिबुंथि लाखिनो मावदोंमोन आं खावलायदों नाथाय बिथाङा बै गावसोरनि बे समखौ फोजोबनो हायाखै बेनि उनाव जोंनि खम समनि गेजेराव बिथाङा माखासे मानिजाथाव खामानि मावलांदों बिहोमा होलांदों आरो साहित्य एकाडेमियाव जोंनि बर'नि जे थुनलाइ जौगानाय फेहेरनाय फोसावनाय बेनि बागै बिथाङा जिखिनि खामानि मावनांगौ जिखिनि दिथा होनांगौ बेखिनिखौ होलांदों गतिके जों दिनैनि बे दुखुनि सानाव दिनैनि जों जि जोबथा बिदाय होनो फैदों जों दिनै बेयाव बर' थुनलाइ आफादनि बे गेवलां फोथाराव जों गतिके दिनै जों जोंनि दुखु फोरमायनायजों लोगोसे जों हांख्रायगोन जे बिथांनि जिउमाया आलो गोजोन थायो गोजोन गोजोन थायो आरो बेजों लोगोसे जों बिथांनि न'खरनि जायफोर सोद्रोमा बेयाव फैदों बिसोरजों लोगोसे आरो न'खरनि जायफोर गुबुनफोर सोद्रोमा दं बयनिसिमबो जोंनिफ्राय जोंनि समबेदना जोंनि दुखुखौ फोरमायहरदों आरो बेजों लोगोसे बिथांनि जायफोर खामानि थालांबाय मावनो गोनां बे खामानिखौ जाहाथे जों मावफुंनो हायो बिथांनि थुनलाइफोरखौ जाहाथे जों जयै बुथुमनानै जों सेबखांनाय महर होयै हायो बिजाब महरै आं बेखौनो हांख्रायगोन जोंनि जायफोर गौथुमफोर दं बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोर दं बिथांमोना जाहाथे बे बिथिङाव बिथांमोना साननानै आवगायो आं बेखौनो सानदों